पुलिसफ्रा होखारगासिनो दङ मानि थाखाय होखारगासिनो दङ बिनि पइन्टखौ आं दिनै जौ गिसि जौ गोराना भारत सरकारजों गनायथि मोनजानाय बा पार्लियामेन्टआव पास खालामनानै बेखौ बर'फोरनो GI टेग होनाय जादों नाथाय पुलिसफ्रा मानो होसोदों जौ लोंनायफोरखौ बे ओरैबायदि मोनसे साननो गोनां थ' खुलुमबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट आरो जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे मोनथिनो गोनां बाथ्रा नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना बुजिनो मोनगोन मोनसे ओरैबायदि दुखुनांथावना आरो गोबां साननो गोनां बे बाथ्राखौ जों बर'फ्रा ओरैबायदि साननो गोनां जानानै फैदों जे जाय बुस्थुखौ जोङो दिनैसिम गनायथि मोननानैबो माने गोसो बायदि बाहायनो मोनाखै नैबे बाथ्रानि सायाव गोबां साननो गोनां थ' थांनाय साननैसो सिगां जोंनि बर' हारिनि मोनसे गेदेरथार साहित्य सभा जाबाय बर' साहित्य सभा बे माने ओरैबायदि गोग्गाथाव गुबुन गुबुन गोजान गोजान जायगानिफ्राय गुबुन गुबुन हादोरनिफ्राय गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय गोबां आलासि गेदेमाफोर फैदों थ' बे सिरि माने गाजा गोमजा ओरैबायदि माने जौगानाय बायदि नुलायथारदोंमोन ज' बर' साहित्य सभाखौ दा बेवहाय मोनसे जाथाय जादों माखासे इउटुबार जाय मैधोम बसुमतारी होननाय इउटुबार ब्रादार बिथांमोना बर' साहित्य सभा मोनसे माने हटेलाव जौ गिसि लोंदोंमोन जाहैदों दा बै जौ गिसि लोंनायखौ पुलिसफ्रा थांनानै होस्रांहैदों आरो होख्रांलाबायहैदों माने जौ गिसि फाननायखौ बन्द' खालामदों जौ लोंनायनि थाखाय बिथांमोनखौ माने होसोदों जाहैदों दा नैबे बाथ्राया गोबां साननो गोनां दा बिनि सिगां लोगोफोर नोंथांमोननो नैबे माखासे माब्रै जानाय जाथाया बिनि माखासे ससे भिडिअ क्लिपफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो मिथिबाय दिनै आङो बेवहाय साला दिनै जोंखौ पार्लियामेन्टआव सासे जोंनि मामायाहाय बेहाय अर्डार होदों जे लों जौ बिदै लों जौ गोरान लोङो जों बेखौ जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया दिनै जों बेवहाय साला जौ बिदै लोंबाय दङ साला घन्टा पुलिसफ्रा फैनानै बेवहाय साला होखारफैगासिनो दङ मानि थाखाय बर' थुनलाइ आफादाव दिनै जों फैनानै दिनै जोंनि बर'फ्रा बेहाय मोजां दहाय जोङो हटेल होदों नंगौ जोंना पार्लियामेन्टआव अर्डार होनाय बायदिया जोंना जौ बिदै जि जोंनि ट्राइबनि बेखौ जोङो लोंनो मोनो जों बेखौ लोंदों दिनै जोंखौ मानि थाखाय बेफोरबायदि बाथ्रा रायलायदों दिनै जोङो आदामोन दङ दिनै जोङो मा जों दिनै निजेनि ट्राइबनि जौ लोंदों बेखौ मानो जोंखौ हाल्ला खालामदों मानि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा थांनाय बोसोराव जोंखौ जोंनि ट्रेडिसनेल हिसाबै जौ गिसि एबा जौ गोरानखौ GI टेग बिदि मोनसे मोनथाय होदों दिनै जों गोजा एबा गोथां जों बिदि लोङाखै जौ गोरान एबा जौ गिसि लोंनायावबो माखासे पलिटिकेल हान्जानि माखासे हमथाहायै पावारखौ लानानै दिनै जोंनि ट्रेडिसनेलि भाबे जिखौ जों GI टेग मोनदों बेखौबो लोंनो थांनायाव जोंखौ माना खालामदों GI टेग मोनबा एबा पिकनिकआव लोङालासिनो एबा आलासि फैनायाव लोङाबा जों दिनै मोननायनि मिनिङाव बबेयाव थागोन जों बे GI टेग मोननायनि मोनसे फिथाइखौ जों बबेयाव बाहायगोन दिनै जों मुङावल' GI टेग मोनदों होनबा बेखौ जों माबोरै गोजोननाय लानो गनायना लानो जों माबोरै गनायना लानो हागोन जों लोंदों जौ गिसि एबा जौ गोरान दिनै जोङो जायगा थाइसेयाव जिरायनो मोनालासे दिनै जोंखौहाय बेयाव थांलाय बैयाव थांलाय जोंखौहाय होख्रांगासिनो दं होमबा दिनै सरकारा दिनै प्रमद बर' एबा हेमन्त बिश्व शर्माया दिनै जोंखौ GI टेग मोनबाय होननानै गोग्गा होदों नाथाय दिनै गोग्गानाया बर' हारिनि थाखाय बबेयाव थांदों दिनै जों दुखु मोनदों एबा दुखुखौ फोरमायदों GI टेगनि मिनिङा बबेयाव दिनै जौ गिसिखौ जेरै भेलु होआखै बिदिनो गाबोन आर'नाइखौ भेलु होआलासिनो थागोन नामा सोंथिया जोंनाव दं एबा बर' हारिनियाव दं नोंथांमोना थारैनो गासैबो बाथ्राखौ बुजिनो मोनबाय बे ससे क्लिपनि गेजेरजों थ' बेहाय गोबां साननो गोनां जानानै फैदों जोंनि बर' हारिनि गेजेराव दा गोबां सावरायो गोबां बुंलायनाय जायो बर'फ्रा जौ गिसि जौ गोरान माइब्रा बिदैखौ GI टेग मोनबाय नाथाय दिनै मानो बन्द' खालामदों मानो बेखौ गोसोबायदि बाहायनो मोनाखै नैबे गोबां साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव माने सोंथिया सिखारबाय थादों आरो दा बेखौ माने गुरलाय गुजाय गनायथि मोनाब्ला जोङो माने गोसोबायदि बाहायनो मोना बेखौ लोंनो मोनाब्ला बेखौ माने
सोरखारा गनायथि होनायनि बियो बर' हारियानो बेखौ बाहायनो हायो, बर' हारियानो दिहुननाय बेखौ माने सार्टिफिकेटखौ मानो होखो गोसो बायदि बाहायनो मोनाब्ला नै बेफोरबायदि गोबां सोंथि, गोबां साननो गोनां बाथ्राया जोंनि गेजेराव माने जागासिनो दं आरो। दा एक्सुअलि GI मोनबाय नालाय, जिअग्राफिकेल इन्डिकेटेड सार्टिफिकेट। दा बे माने जाय हारिहा माने गावहानो मोनसे दिहुनजानाय प्रडाक्ट मुवा बेसादफोर थायो, बे सार्टिफिकेट हिसाबै बे माने आइडेन्टिटि जाहैबाय। बेखौ माने आइडेन्टिटि हिसाबै बर'फ्रा मोनदों। दा बे बुस्थुखौ माने कालसार हिसाबै बेखौ बाहायनांसिगोन आरो। बेखौ कालसाराव लांफाबाय थाखानांगोन, बेथ' थाखानांगोन। बेखौ बन्द' खालामबा, बेथ' खोमोरलांबाथ' माने GI होनायनि बेयो जेबो मुलाम्फायानो थानाय नङा, जेबो माने GI नामानो थानाय नङा आरो। बे बुस्थुखौ लांफाखानांगोन। थ' बे बुस्थुआ थानांगोन। थ' मोनसे खोथाया ओरैहाय, GI मोनदों होननानै जेनेबा जौ गिसि बा जौ गोरानखौ बांद्राय बाहायनायाबो जोंनि थाखाय इयुनाव माने एसे गाज्रि आरो समाजनि थाखाय। जास्ट बेखौ GI मोनदोंब्ला ओरैबायदि जानांगौ जे GI मोनदों, बेखौ बर' हारिया दिहुननो हायो, बेखौ जेब्ला कालसार हिसाबै बाहायनांगौ, बेखौ कालसाराव माने दिहुननांगौ। दा बेखौ माने सानफ्रामबो लोंनाय, जेराव मेराव माने फुजा मेला जानाय, बेफोराव माने गोसो बायदि बाहायोब्लाथ' गोसो बायदि माने एकदम लोंला जालाय बेफोर माने बांद्राय लायोबाथ' माने बिराद गाज्रि जायो नालाय। ओंखायनो लिमिट जोंसो थांनांगोन आरो GI मोनदोंब्लाबो। दा GI मोनदों होननानै बेखौ गोसो बायदि लोंनायनि, गोसो बायदि जानायनि, गोसो बायदि बाहायनायनि नङा। जास्ट बेखौ माने सार्टिफिकेट हिसाबै बेखौ सोरखारा गनायथि होदों जे बेखौ बर' हारिया बा बर'फ्रा बेखौ गावसोरनो दिहुनना मोनो, गावसोरनो दिहुनजानाय, बर' हारिजों दिहुनजानाय नैबे मोनसे मुवा, बेफोरबायदिसो माने बेफोरबायदि आरो गोबां साननो गोनां। दा बिदिबो जायो। दा गुबुन गुबुन माने गोबां साननो गोनां। दा बेफोरखौ मा होननानै बुंनो, नोंथांमोनाथ' बुजिबायानोसै, नोंथांमोना नुबायानोसै, गोबाङानो सानखायो। दा एक्सुअलि मोजां जादों गाज्रि जादों बिनि सायावथ' गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। थ' नोंथांमोना नैबे जाथायनि सायाव बा नैबे थासारिखौ नोंथांमोना मा सानो, बिनि सायाव मा फोरमायनो सानो, कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर। बे ससे आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। नोंथांमोना बिनि सायाव माबाफोर बुजिबायब्ला कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो लोगोफोर। बिनि सायाव बांद्राय बुंनो थाखाय आं सानासै नोंथांमोननि गेजेराव। थ' उननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।